गाइसनै दिनै रुपसान्दा नाजों मैथाजों संना जानोसै आरोना। ओमफ्रायहाय नैबे खांख्राइ मासेखौ बाथोन देगोन। गरमथारना बेखायनो मैथाजों जानोसै दिनै। साराया दुंबाय। हेल' लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायलायबाय। आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ, ओमफ्राय इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दङ। स' लोगोफोर, दासान्दि गोबाव जाबायना आङो ब्लग भिडिअ लाबोयैया, माने खामानिजों सोलाबला आरोना, आरो गरमाव मा भिडिअ खालामगोन होनना बिराद बायो आरोना, बेखायनो भिडिअ खालामथाराखैमोन। स' दिनै ओरैनो सानबाय मा नोंथांमोनजों फिसा ब्लग शेयार खालामनो होननानै। ओमफ्राय आङो दायो माने आं मा ओंख्रि संगोन बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना। दिनै आं मा खालामो बेखौनो, माने दिनै ओरैबायदि फुंनिफ्रायनो सान्दुं गोसा आरोना, सानथामफोर जाबाय खोमा। सान्दुंआ ओरैबायदि आरोना, माने जि गरम। ओमफ्राय गरमजोंनो जाबाबो लोंबाबो एख'नो खुहाबला आरोना। जोंहाथ' दाखालिनिफ्रायनो सोमैसो जागासिनो ओंखाम, जेनेबा ना बाथोन, बिदिनो मायबा मायबि बाथोन देयै फाजाफोर एवना सोमनासो जाबाय थादों आरोना गरमनि थाखायनो। ओमफ्राय दिनैबो ओरैबायदि गरम नालाय, ओमफ्राय आङो मैथाजों ना संनो नागिरदों, बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामलांसै आरोना। बयबो संनो रोंखायो लोगोफोर, ओमफ्रायो अब्लाबो आङो ओरैनो नोंथांमोनजों आं माबायदिहाय सङो, ओरैनो सिम्पोलसो आरोना आंनिया, जेबो खास भिडिअ नङा, जेबो बांद्रायथ' संनोबो रोंखाया नालाय। ओंखायनो आं जेरै संना जायो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना। जोंनियाथ' जानला मोनलासो संनायाबो, बयबो रोंखायो आरोना, गावबा गाव तरिका थाखायो। ओंखायनो दायो आङो मैथाजों ना संनो नागिरदों आरोना। दा नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्लाथाय प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, ओमफ्राय लोगोफोरजों शेयार खालामदो आरोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला। ओमफ्राय मोनसे लाइक खालामनानै होदो। ओमफ्रायहाय मा होनोमोन, अरे कहना क्या चाहते हो? भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्लाथाय कमेन्ट सेक्सनाव खोन्थादो आरोना। ओमफ्रायहाय जुदि सोरबाफोर गोदान हाबसनदोंब्लाथाय, सोरबाफोर गोदान आगैमोन आरोना हाबसनदोंब्लाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। ओमफ्रायहाय आंखौबो बुं, जेनेबा नोंसोरनिखौ सापर्ट खालामनो, अब्लानिया आंबो खालामगोन आरोना। स' थुदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांसै। गाइसनै दिनै रुपसान्दा नाजों मैथाजों संना जानोसै आरोना। ओमफ्रायहाय नैबे खांख्राइ मासेखौ बाथोन देगोन। गरमथारना बेखायनो मैथाजों जानोसै दिनै। साराया दुंबाय नै, ना एवफ्रामनाय थावा आं होनसै आरोना पियासखौ दा। ओमफ्राय दायो जिरा गरनैसो होनानैसै। साराया गोसोम गारना हुबाबो खारला। ओमफ्राय मैथायाबो इसेल' नालाय नै, मैथा गोजाबो होदेरदों। खोमसि नुजोबबायहाय। ओमफ्राय मैथाया रेबखाबायबो नै। ओमफ्राय आं संख्रिजों हालदै होखाबाय आरोना। ओमफ्राय दा दै होनोसै आं नाखौबो होफाना होखानोसै आरोना, रुइखानो बायदि नै। स' दायो आङो खांख्राइखौ एवखांबायमोन आरोना, ओमफ्राय मासेल' नालाय नै, जि इसेल' जाबाय। ओमफ्राय खांख्राइनि बिदैखौ आङो पियासाव होफाना एवफाबाय आरोना। ओमफ्राय खांख्राइया मासेल' फिसा जानायखाय नाखौबो आं ससे दोनबाय खर'खौ बाथोन देनो। ओमफ्रायहाय नै इखौ लाबाय, मा होनोमोन बियो, मगा दुन्दिया, सोरबा सोरबि खासिथाराबो होनो, ओमफ्राय हाइजें, ओमफ्राय जाब्रां, ओमफ्रायहाय नैबे सामब्राम गुफुर। ओमफ्राय ओंख्रियाबो मोनबाय आंना नै, गोदौग्लुंगासिनो। जेबो मस्ला थस्ला गैया, सिम्पोलसो। रुपसान्दा होनो ना रुपसान्दा होनो, साखिनि रं। केमेरा दोनग्राबो गैयाहाय, जानला मोनलायावनो खेथेबलाबायना दोनो आं। आखाइयाव साखिगोन, आखाइयाव।
संख्रि एसे खम जादों माने गरम नालाय जेबो मस्ला फानलु जानो हाया आङो उदै अरसोयो एसेयावनो ओंखायनो ओंख्रियाव जेबो फानलु होला नालाय बानलुखौनो देनोसै आरो क्या बोला तूने जाबाय गोथावनो ओमफ्राय दायो बाथोन देनि लेबदा फारिलायना देनोसै देखांबाय खोबथ'ना दोनथ'नोसै दा दोनथ'बाय हाबाब मोदान जोबथारदों नै सान्दुङा दिनैबो आयौ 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 फुरला फुरलि नुजोब्बाय मानसिखौ नै सान्दुंजों जाबजों जिबायदि नै गोजौखै नाय गोजौखै ओरैबायदि सान्दुं आरोना गाइसमोन मा मा लाबोसोखो देवानि माखा हायनाय मैया हैनायनि लाबोफिनबाय देवानि जानानै थाइजौ माखा लाना फैदो बिसोरो फायजुबो ओंखाम जानोसै आं नेबाय दोङो नोंखो आबैया मालाय नाना गुरनो थांबाय थ' गाइस आं नै दा जाग्रोनोसै आरोना थाइसुम लाबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय खांख्राइ बाथोन ओमफ्राय बे पियास ओमफ्रायहाय बे जाहैबाय मैथाजों ना स' दायो जाग्रोना लानोसै आरोना ओमफ्राय मालाय बिफा फिसा जादेरानो बै ओमफ्राय गाइस नैबे जाहैबाय आइया ना गुरनो थांदोंमोन आरोना मालायफोर गुरखांबायमोननो गाव थांबा ओमफ्रायहाय एसेल' मोनबाय ओमफ्राय आरोबाव थांफिनबावनानै नैबेखिनि मोनबोफिनबावदों आरोना गांजेमा एंखावरि खांख्राइबो मोनबोलायदों थ' दायो आङो बेखौ सायग्रोनानै लालायनोसै आरोना थ' गाइस दायो आङो ना सायखांनानैहाय सेख्ला सिबखांबाय आरोना ओरैबायदि गोलोमबाय माने जाबोर सावदोंमोन ना आङो ओमफ्राय दायो आङो अयथासार गरम जाबायहाय बेथो गुसुनो आङो थाइजौ जाना लानोसै आरोना दा मबाइलानो आंनिया केमेराया मा जाखो मिथिना मोनदों आं माने एनि टाइम फिसालायासो लाबाय थायोना कार्टुन नायो बिदिनो माबा माबि नायो मबाइलखौनो मोना आङो ओमफ्राय फ्लाइट मड खालामसो बिनो होयो ओमफ्रायहाय मायाव थुयो बिदिनो भिडिअ हरि खालामलाबायो मायावबा सेरलाबायोना मायाव मा नांनानै मा जाखो मा भिडिअखौनो फुलेले नुग्रा जाबाय आङो सिगांनि बायदि कालारिं नुला आरो बाराथ' रोंखाया नालाय ओमफ्राय मिलायनाबो लानो रोंला दायो जाबाय थानोसै ओंखाम थाइजौ ना मा होनो बिदिसो गोखै नंबाङा गोदै जाखांबाय आं नै थाइसेखौ फुरा जाजोब्बाय आलौबायबो गाइस आङो दायो जाखांबाय आरोना ओमफ्रायहाय हरावबो ओंख्रि जाला दिनै ओरैबायदि गरम ओंख्रिजों ओंखाम खहाबा होननायानो जाहैबाय हरावबो गांजेमाखौ जों ओमफ्राय खांख्राइ ओमफ्रायहाय मा होनो एंखावरि ओरै लगायनानै बाथोन देना जासिगोन आरोना ओमफ्रायहाय ना गोरलैखौ थुग्लिसिगोन पियास होनानै दायो आङो मगा दुन्दिया नागिरना दोनफैनि र' थुस सोरानबाबो माफैदोनो नै गांथाम गांब्रैसो दङ नै
गांनैसो मोनबाय नै बाथोन जानो आन्था जि मोदोमनाय मोनखायो आं बेखौ होबा आयौ हाबाब खोमसि खोमलाव ओमफ्राय आङो दायो दुगैनानै दुगैग्रोनोसै आं गाइस स' गाइस आङो दायो दुगैखांबाय आरोना ओमफ्रायहाय आरामनो थाइजौ हानना दोननोसै आङो थाइजौ हाननानै लेमनानै फ्रिजआव दोनथ'नोसै आरो दाहाय हराव ज' जानो दायो सानाव मानसिफोर जमा जायाना ओंखायनो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बिराद गोलाव जासिगोन बायदि मोनबाय आं स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय ओमफ्राय थाइजौआ बेनो आरोना ओमफ्राय हाननोसै आं दा बाय बाय